खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। जों मिथिगौ बावैसो सान सिगांनिफ्राय इन्स्टाग्रामाव गोबांथार क'क्राझार पार्टीनि मुं लानानै गोबां फेक एकाउन्ट खुलिनायखौ नुनो मोन्दों, जेराव क'क्राझार पार्टीनि गाहाय सेक्रेटारि एबा अनारआ आमेरिकायाव थानानै क'क्राझार पार्टीनि मुं लानानै एकाउन्ट सालायगासिनो दं। दा बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ लानानै आरो गोबांथार क'क्राझार पार्टीनि मुङाव बायदि बायदि समाजारि बिजोङाव मुं लानानै फोसावनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा फोसावदों, जेराव क'क्राझार पार्टीनि दोहौआव नोंथांमोनाबो गोजावफादोंब्ला सांग्रां जा। क'क्राझार पार्टी थामहिनबा CJPनि सायाव CBI नायबिजिरनो दाबि खालामदों। क'क्राझार पार्टीनि सायाव रिल्स मेम्स बानायग्राफोरनि सायावबो राहा लानो दाबि खालामदों। जौसिन बिजिरसालियाव बे आर'जलाइखौ गथायदों लयार राज चौधुरी बिथाङा। BTCनि MLA महेश्वर बर'आ आसाम एसेम्ब्लियाव बर' बिजोंनि फरायसाफोरनो फरा बिजाब राननायाव गोबाव जानायनि सायाव गारां दिखांदों। मख'जाथावदि गोबांथार बर' बिजोंनि फरायसालियाव फरा बिजाबनि आंखालाव फरायसा फरायसुलिफोरा फरायनो थाखाय मोजाङै आनजाद लिरनो थाखाय हायाखै एबा नांगौ बादियै सुबिदा खालामनानै आनजादखौ होनो हायाखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै BPFनि MLA महेश्वर बर' बिथाङा थांनाय सानखालि आसाम बिधान सभायाव बुङो दि असमिया बिजोंनि फरा बिजाबफोरखौ बोसोरफ्रोमबो थि समावनो राननानै होयो, नाथाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरा बिजाब मोननायाव गोबाव जानायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो फरा बिजाब राननायाव गोबाव जायो। बिथाङा बेखौबो फोरमायबावो दि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय बे फरा बिजाबफोरखौ एसामिसफोरनि बायदि एखे दाननि समावनो होनाय जायोब्ला बेफोरबादि जानो हागौ जेंनाया गोग्लैया आरो बिसोरनि फरायनायाव गोहोम खोख्लैनो एबा मोजां जागोन होननानै बुंदों BPFनि MLA महेश्वर बर'आ। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDP केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेइनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDPफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव जानो गोनां बेल हियारिंआ आद्रा जानानै थादों। गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव न'खरनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोना। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा, जेराव BAC एकर्ड आरो BTC एकर्ड आरो BTC एकर्डनि उनाव बर'फोरनि जाय BTR गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों एक्स NDPफोरनि जेंना बारग' NDPफोरखौ लानानै जेलनिफ्राय एबा जेलाव थानांनाय साफ्रोमबो NDPफोरखौ उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDP केडारफोराल' उदां अख्राङाव फैनो हाबाय। एक्स NDPफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPखौ लानानै एबसु फारियै NDP, UBPO आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनि जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबांथार दफाफोरा दंमोन, जेरैबायदि गामि सोसननाय, बेबादिनो बारग' NDPफोरनि जेंना,
बारग' इन्डिकेटारफोरखौ लानानै जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबायदि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।